खुलुमबाय स्टुडिय'आव दं आं उदांस्रि मोसाहारि। 22 नं मुसलपुर बिटिसि बियाबनि बेन्दोंआव थानाय आम्बारि प्राइमारि इउपिपिएल दोलोनि जयनिं हाबाफारि। बिपिएफ आरो जिएसपि दोलोनि मदद होग्राफोरा इउपिपिएल दोलोआव जगदान जाफैदों। बिटिसि बिसायख'थियाव जानो थाखाय बारा गोबाव सम गैला। जाय बिसायख'थिखौ लानानै बिटिसि ओनसोलाव राजखान्थि दोलोफोरनि गेजेराव गोख्रों बार बारनायखौ नुनो मोनगासिनो दं। मोनफ्रोम दोलोआनो बिटिसि बिसायख'थिनि सिगां गावबागाव दोलोखौ गोख्रोंनिफ्राय गोख्रों खालामगासिनो दं। बेबादिनो बाक्सा जिल्ला 22 नं मुसलपुर बिटिसि बियाबनि बेन्दोंआव थानाय आम्बारि भिसिडिसिआव मोनसे इउपिपिएल दोलोनि जयनिं हाबाफारि जानानै थाङो। थिग बेबादिनो दिनैबो बिपिएफ आरो जिएसपि दोलोनि मदद होग्राफोरा बिटिआरआव प्रमद बर'नि दैदेननायखौ मोजां मोननानै इउपिपिएल दोलोआव जगदान जाफैदों। थिग बेबादिनो दिनैबो बिपिएफ आरो जिएसपि दोलोनि मदद होग्राफोरा बिटिआरआव प्रमद बर'नि दैदेननायखौ मोजां मोननानै इउपिपिएल दोलोआव जगदान जाफैदों। गिबियावनो खुलुमग्रोनाय जाहैबाय। दिनै 22 नं मुसलपुर समस्तिनि बेन्दोंआव थानाय जोंनि आम्बारि प्राइमारिनि बानजायनायाव मोनसे जयनिं हाबाफारि लानाय जादोंमोन। बे हाबाफारियाव जोंनि ओनसोलनिनो बिपिएफ दोलोनि आरो जिएसपिनिफ्राय गासै 7 मावथिफोरा जोंनि इउपिपिएल दोलोनि प्रमद सारनि खामानि मावनायखौ मोजां मोननानै जोंनि दोलोआव जयनिं जाफैदों। बेनि थाखाय जों बिथांमोनखौ जोंनि गोसो गोरबोजों अनसायनायनि लोगोसे दुंब्रुदै बरायनाय लानाय जादों। उनाव बिथांमोना जोंजों एखे लोगो थाफानानै जोंनि ओनसोलनि गासैबो बिथिङाव जौगानायनि खामानियाव हेफाजाब होगोन होननानै बिथांमोना बाथ्रा होदों। इथ' इउपिपिएल दोलोआ दा आगोलनि स्टेजाव गैला, बहुद गोख्रों जाबोबाय। जिहेतु जोंनि सरकार थानाय लोगोसे बिपिएफ दोलोनिफ्राय माखासे मावथि बिथांमोना सिंजों जोंजों जगाजग लाना दं आरो बिदिनो गेजेर गेजेर जयनिंबो जागासिनो दं। बे बाथ्राखौ नोजोर लाखिनानै जों बेखौ बुंनो हायो जे फैगौ समाव बिपिएफ दोलोआ जोंनि ओनसोलाव जोबोद लोरबां जालांगोन। दाथ' इउपिपिएल दोलोनि थासारिया जोबोद मोजां। मानो होनबा जोंनि मावथिफोरा फारफ्रोमबो साइडआव जिखिनि खामानि मावनांगौ दोलोनि जानानै मावगासिनो दङ आरो बेखायनो जों बुंनो हायो इउपिपिएल दोलोखौ जोंनि मुसलपुर समस्तियाव फेजेननो हानाय नैथि हान्जा थानाय नङा।